फाइनालि जों गेरेजाव थांनो ओंखारदों दा ड्रागन हटेलाव अमा हांनाय बेदर हांनाय जाना फैनोसै गारिया जोंना मोजां अर्डार खालामना फैयो नोंसिम फैयो आगोलावबो थांगासिनो फैयो लस जाया फाइनालि जों सफैबाय ड्रागन हटेलाव ड्रागन हटेल मा जानो गोसो मोनजोबगोन Video jiran Pak, kasih Mario. Main baju jiran Mario. Bola jaga mana sih? Oke दा जाफैदों फाइनालि जों गोजौआव फैबाय दा बिल्डिं सायाव बरिया जायगाफोरा हरबो थाफैनो हायो नामा हरबो थाफैनो हायो सोरबा थाफैनो गोसोबा बे जाबाय गेरेज ओरै साहाजों थांबा भुटान मोनसिगोन ओइ भुटान हाजोफोरखौ नुहुरो सार फैबाय ओंखारबोफिनबाय जों अरबना माला ओंखारबोखो फाइनालि जों दा न'आव थांफिनसिगोन खामानिया जाजोब्बाय गासिबो थांफिनसिगोन मोनसे खामानियाव फैदोंमोन जों थांनो ओंखारजोब्बाय दा जोंनि बेरायहैला बेयावनो फैखादोंमोन गेरेजावल' थांबाथाय भुटान मोनबाय भुटान ओरैजाय भुटान ससे थांबानो भुटान मोनसिगोन ओरैजाय